2020 मायथाइनि 7, 8 आरो 10 बे सानब्रैनि हाबाफारिखौ लानानै सनितपुर जिल्लानि राङापारानि खैलाजुलि रौनिया फोथाराव सानब्रैनि हाबाफारिजों खौसेथि बर' सुबुं आफादनि 6थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंनो थाग थिग खालामनाय जाबाय। हाबाफारिया जागासिनो दङ। बेवहाय बे हाबाफारियाव जोंनि अकल आसामनिल' नङा, भारतनि अनगायैबो नेपाल, बांलादेश बिनिफ्रायबो बर' सुबुंफोर फैगोन, अरुणाचल स्टेटनिफ्राय फैगोन, मेघालयनिफ्राय फैगोन, दिल्लीनिफ्राय फैगोन, वेस्ट बेंगलनिफ्राय फैगोन। बे हाबाफारियाव जों बिखेखै खौसेथि बर' सुबुं आफादा जिथुनिखि मोनगु चार्टार अफ डिमान्डखौ लानानै सरकारनो जों दाबि दैखांबोगासिनो दङ। बेवहाय एक नम्बर थांखिया जाहैबाय बर' अट'नमास काउन्सिल, बर' कसारि अट'नमास काउन्सिल। बे काउन्सिला ओरैबायदि जागोन, दा आसामाव 8 काउन्सिल दङ, अट'नमास काउन्सिल दं। बिनिख्रुइ साबसिन मोजांसिन अट'नमास काउन्सिल बानायनांगौ होननानै जोङो रायजो सरकार आरो मिरु सरकारनो जों नारसिनगासिनो दङ। बिनि सायाव बे जायगा मोनगोन। आरो बर' कसारि अट'नमास काउन्सिला थांनाय कंग्रेस सरकारनि 2015 मायथाइयावनो बे केबिनेट डिसिसन जाखानायमोन। 2016 मायथाइनि 1 जानुवारियाव तुरुन गगৈ बिथाङा, जिथु आसामनि गिबि मन्थ्रिमोन, बिथाङा एनाउन्सबो होखादोंमोन। बेवहाय रायजोफ्रा एसे गोनो गोथो जानो हागौ, बर'लेण्डआ बबेसिम जागोन बा काउन्सिला बेसेबांसिम जागोन। बेवहाय आं स्पष्ट खालामनो नागिरदों नोंथांमोननि बे दिनैनि बे चेनेलनि गेजेरजोंनो, जाय एलेकाया BS बा UT इउनियन टेरिटरि बा बर'लेण्डआनो जाया, जाय जायगाया हाबथावा, हमनानै ला नोंथांमोना मोनथिखालायो मोनसे सेपारेट स्टेट जानो थाङोबा बा माबा मोनसे जानो थाङोब्ला माबायदि लागाथार मोनसे सिमा थायो। दा जाय जायगाया जोंनाव हाबथावा, बे हाबथावै जायगाखौ जोङो बर' कसारि अट'नमास काउन्सिलाव जों सोनाय जागोन। आरो नोंथांमोना मोनथिगौ, बे बर' अट'नमास काउन्सिलनि आगोलाव जुदि बर'लेण्डआ जायो, जों बिग्रासो नालाय, जों बिग्रासो, जों बबे मोनसेखौ मोनग्रोयो। दा सरकारनि बाथ्रा जाहैबाय बियो, सरकारा माला होयो आरो जों माला मोनो। जोंथ' जोंनो मोजांसिन बेबस्थाखौनो जोंनो नांगौ। जोंथ' बै समनिफ्रायनो बर' माहारिया बर'लेण्ड बिबोगासिनो दंमोन। दिनै बर'लेण्डआ बबेसिम जागोन आंबो नोंबो जों मोनथिजोबलाया, जों बिग्रा जाहैबाय। दा नमसा बबेसिम गोलैया बे उननि समा फोरमायसिगोन। बड'लेण्ड बिग्रा आरो बर' कसारि अट'नमास काउन्सिल बिग्रा जि आफादफोर, बिथांमोना मोननैबो दाबिखौ जाफुंसार होनायनि थाखाय खौसे सोमावसारनायनि माबाफोर लामा दङ नामा? नंगौ, बेखौ जोङो निस्सय मोननैबो खौसेथि बर' सुबुं आफादनि थांखियानो जाहैबाय बुहुमनि गासैबो बर'फोरखौ लानानै खौसेयै ज' सावरायनाय आरो सावरायलांनायनि बे थांखिखौ जों रायलायगोन। जिथुनिखि जोंनि कनफारेन्स, बे कनफारेन्सआव निस्सय बियो जायगा मोनगोन, रायलायजागोन, रायलायनो हागोन। आरो बेवहाय जोङो आलासि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि प्रमद बर' बिथांखौबो लिंनाय जादों। NDP प्रग्रेसिभनिबो लिंनाय जादों। बर'नि जेसेबां माहारियारि आफादफोर दङ, बै सावरायमेलाव बिथांमोनखौ जों लेंहरनाय जादों। बेवहायनो गुवारै सावरायलायनो हागोन। जोङो रायजो राजाखौ लैहोर बाहागो लानो थाखाय जों खावलायगोन। आरो बे जोंनि जिथुनिखि थान्दैमेलाव जोंहा 21 जिल्ला दङ। बे 21 जिल्लानिफ्राय थान्दैमेलाव जोङो 5,000 थान्दैमेल जोङो मोननो हागोन। आरो बे जुथुम्मायाव बयबो रायजो राजाखौ लैहोर फैनानै बाहागो लानो थाखाय जों खावलायगोन।